हेल' लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि नैबे ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै। जोंनियाव महालया फुजा जादों लोगोफोर, अन्नानै आंजों नायलांफाबाय थादो। बेलासियावसो बेरायनो फैबाय जों, फुजायाथ' दहाय 12थायावनो जोबखाबाय। दायो जों फुजा थिलिखौ मोनफैबायानो, मानसिफ्राबो खमायजोब्बाय एसेल'सै। अब्लाबो दसे बेरायनानै फैनोसै, नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो।